आं फार्स्ट टाइम YouTube भिडिअ बानायनाया बेयाव फैदोंमोन आरोना केटलि फानना जोब गासिबो साफाबो होजोबोमोन बे हगारजोबोमोन स्राय स्राय देन्जार बरियानो बावसोमोन एक्चुलि लोगोफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि न' सेरजों गामि सेरजोंनो माबा फैसिगोन आरोना जानाय लोंनाया सिगांलै नामा वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय दा नोंथांमोना नायबाय थानो हागोन आंनि माखासे ब्लग्सफोरखौ दा थांगासिनो आं लोगो सासे फैदों आरोना आंखौ लोगो हमनो बेयो फुराना भिडिअ'आव नुखाबाय जानो हागौ बियो दङमोन आरोना गोबाव जाबाय लोगो मोनैया बेजों आंजों लोगो मोनलाया गोबाव जाबाय आरोना दा जों थांगासिनो मोनसे जायगायाव बेनो जाहैबाय हालादल दालां बोरै हाबदों नैबेजों औ आं गोदो इउटुबाव फार्स्ट टाइम बेयावनो भिडिअ खालामजेननाया बेयावनो रा गोदोनि फार्स्ट टाइम इउटुब खालामनायाव फैबाय आरोना आं दा दुगैफैनांगौ बाव मालाबा दुगैयाबा माथो मेरला दुगैयो मालाय औ मैला जायो नामा बेसेबां गोग्गो गाखोबावनोसै आं हा औ स्टप मबाइला लाव लांदो बाल फार्स्ट टाइम भिडिअ बानायबावनोमोन नामा आङो बेयाव बेरायफैनायाव सिगां नासो बोनफैलाबायोमोन हा औ थालासोबाव नै स्राय स्राय बरिया बोयो नामा ओइ गिलाय लाङोलै माथो गोजौआवबा हालासो बारजों बोदोब्रा ओंखारनो हाला नामा नैबे जों गामिथिं थाङो आरोना दैया लोगोफोर जों गामिथिं थाङो बियो आं फार्स्ट टाइम इउटुब भिडिअ बानायनाया बेयाव फैदोंमोन आरोना बेयावनो बुस्थुआनो फैनाया बेयावनो फैनानै फार्स्ट टाइम सोलोंफैदोंमोन आरोना ओमफ्राय नैबे सुइस गेटआ जों गामिनि दै थांग्रा आरोना बे जोंनि न' सेरजों थाङो बेनि दैया गावस्राहैयो आरोना जोंनि न' सेरजों हालादल सुइस गेट वाटार गेट ओजों फैखांबाय जोङो ओरै एकदम जोंहा बिथिं सिदा बेलासिनि बेरायफैदोंमोन आरोना जों सानैजों दालां बेलासियाव बेरायफैनो मोजां आरोना बेयाव जायगाया बिन्दास दै स्राय स्राय बोहैनायजों सावथालफोर दुगैगासिनो हनै मालाबा दुगै फैजायो बैयाव दुगैबाय थाखायो मानसिफोर हालादलनि मानसिफ्राबो दुगैयो बाव औ गोदो आं खेबसे दुगैखांबाय साफा बोहैजोबोमोन बे हगारजोबोमोन स्राय स्राय देन्जार बरियानो बावसोमोन बारलि सारबाय थायो बैयाव बारलि सारो ना गिदिर बिराद मोनलाबायो सिगाङाव फुख्रि बायदोंमोन ना बैनि नैबाव देन्जार बुरजा थाफैदों बै ससेयाव गोथौ बैथिंसो नैबे प्लास्टारसो बे बै ससेयावसो गोथौ बेलाय सिन दं नै गासिबो हगारजोबनायबा बरिया जाबायमोन ना स्राय स्राय स्राव स्रावनो दा दुगैनोसै नामालै हा सुइजारलेण्ड बै सिगांथिंसो प्लास्टार गैया बारजुमलाबायनो बिराद बरिया बेगजां होलाबायनो दिनैसो फैफिनलायबायलै एथ' गोबावनि उनाव बेयाव गोथौब्रा बेयाव जे सारबाय थायो औ जे सारहरबाय थायो बेजों सिन दंखायो बे माबाजों थाङो सराइखेलाजों थाङोगोन थारं दै ओरै सावथाल गामिसो ओरैजाय सावथाल गामिसो
बिथिं बार' गरा ओरै थांजायो खोमा आं मिथियालै बिथिं थांफेराखै आं दासिमबो थांनो नामा सावथालफोरजों लाखिथारदोंलै माला हखाथे सालखाना मा थैदो नामा लारायनोबोथ' रोङा नांलायनोबोथ' रोङा लागाय एक्सुवेलि लोगोफोरजों लोगो मोनलायैया बिराद गोबाव जाबायमोन आरोना नैबेखौ बिथाङा दिनैसो फैदों जोंनियाव आंखौ लोगो हमनो आरोना ओमफ्राय बेयाव ओरैनो बेरायसै होननानै फैफाबाय बैयाव जोङो बल खेला नायफैलायबायोमोन आरोना सिगां दाबो बल जोगासिनो नुहुरनाय नङा आरोना दा ग्राउन्डखौ बेरायबाय बेरायखांबाय फारना केटलि फानना जोब गासिबो बेवहाय गबफ्लांनांगौरा माने अपारेसनफ्राव खम मोजां जागोन ना बेयाव थाखुमानो गावलायनायाव फारना फ्रे हो आंथ' बाव फुथा होफैबाय थासिगौ ना थेंगोना बोनफैलाबाय थागौ आं बै न' सेराव मोनबा बैयाव बिराद बरियामोन सामफ्रामबो जिरायगौमोन आं बेयाव ना थेंगोना बोननो लुगैदोंमोन बोनैया बिराद गोबाव जाबाय मालाबा बोनहैनांसिगोन नङा सालाखाथि नङा बै माबायाव खेंखे बाजाराव खेंखे बाजारखौ मिथिया थ' खेंखे बाजारसिम मेथाइ जाना फैसै 60 थाखा दं आंनाव थ' खेंखे बाजार मेथाइ जाना फैसै आं माबासो जाबाय दां 3 बोसोरसो जाबाय खोमा फैयैया बे जायगायाव थाथ'दो बाय बाय आंनि इउटुबखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय बे जायगाया फार्स्ट टाइम बानायनाय नामा ओइयाव मानसि थाहैबावोमोनदां सिगां नावजों बेनो औ ना नेग्रा मोसौआ खारबायलै सोरनिथाय ओइलाय बे दै दंजोबो ना फिसियो बैयाव मानसि थायोमोन सिगां बे मानसियानो फुख्रिखौ बानायदों आरोना बेफोर आलादाल फुख्रि बैयावनो थायोमोन मानसिया बिराद मावो बे सालाखाथि हाजोआ हो आर्मि केम्प खेंखाइ बाजार होनो आरोना नैबेखौ खेंखाइ बाजार मा जायो बेदर जानोसै खुसेरखौ लोंसै बाजार जायो रावबो हो थिथागुरियाव थुदो होनबा जेबो गैया बाव नासो दं नाबो जाजा हा एखेसोलै गामि एरियासोबाव ना दामसो बारा जायो गिदिंसैलै थिथागुरिखौसो बाजार फिसा नैबे सालाखाथि थांबाय आरोना सालाखाथि लामा बियो जों दा थांफिनसै थिथागुरि बल गेलेगासिनो थाब साबसक्राइब बारा खालामदोब्रा दाला नोंनि दुआयाव एक्सुवेलि लोगोफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि न' सेरजों गामि सेरजोंनो माबा फैसिगोन आरोना ओइलाय फुवारनि माबा दङ होनोमोनलाय साइडथिं फैसिगोन आरोना जोंनि गामि सेरजोंनो जारलासो जाबाय बोरै उन्दुगोन साइडथिं रेल गाबनाय खोनानानै सेस हा माया साइडथिङा बैजोंमोन आं दा खोन्थानाया मालो ओरैनो बरिं सिथोब ट्रेन साइडथिं फैदो माबा ट्रेन फैदोल' होननानै बे जों गामिजों थाङो लामाया हा खोनाया भुटानाव थांनो साइडथिं पेट्रल पाम्प जों गामि खाथिनि जोंनि न' सेर जायो बारा गोजान जाया बियो 1 किल'मिटार बेनो आरोना स्कुला लोगोफोर सिगाङाव भिडिअ'आव नुखादों जानांगौ नोंथांमोना मायाव जोंनि गामिनिया बेयावसो फरायफैयो आरोना लोगोफोर साइ स्टुडियाम खाथालगुरिनिफ्राय नुहुरो आरोना बेखौ मोजांनो जोंना थांगासिनो थिथागुरि मा जायो थिथागुरि फैबाय हा बबेनावब्रा होमबा थिथागुरि बाजार जों थांबाय कारिगाव
हा थ'बासो जों दा गोथाव गोथाव जानोसै आरोना जानाय लोंनाया सिगांलै नामा बाइकआ सोलायना लांसै नामा सितागुरि बाजार आरोना बे जों थांफिनसै दा एबार जाखांबाय लोंखांबाय उदै गेरलां जाबाय फिनसै बोरै दं आरोना बे जोंना थांफिनबाय लोगोफोर साहा लोंखांनानै गोथाव जानानै टाइम पास बेरायलाबायनाय ब्लग्सखौ लानानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो आरोना दा गामिनि हाग्रा गेजेराव दङ हाग्रा गेजेराव थानानै बुंहरबाय आरोना लोगोफोर साबस्क्राइब खालामदो बाय बाय दे नेक्स्ट टाइम फैबा साहा लोंबावस्रान दिनै गाइखेर गैया खोनाबाय जोंना न'आ बेनो दे मा थांदो बाय बाय थेंक इउ स' माच दे